नोङो खसाके पेग्रेन जामारबाय आङो सानथाराखैमोन नोंदि सिरि पेग्रेन जाना दङ होननानै होनबा आङो आपेल मबाइल मोनमारसिगोन आरो नोंनि फिसाफोरखौ फाननानै आङो आपेल मबाइल बायनो मोनसिगोन बैसागु एबार बैसागुआव आङो मोसाथारगोनहाय थेवब्लाबो टुनटुलु बिनानाव आं नोंखौ बिदि सानथाराखैमोनलै नोंदि सिरि हुवा गोसोनानै बिदि पेग्रेन जागोन होननानै माथोआबो जा गिदिर जाखाबाय टुनटुलुनिया बिमा जासिगोन नालाय मालाय सिगांलाय सिख्ला फिसासोमोन दा मालाय बिमा जासिगोन बा टुनटुलु गायदे मायो मा जाखो हामायो मा जाखो माने टुनटुलुनो आदार होबायना होआखै मानो नायाखै मानो ओरैनोबासो टुनटुलु बिनानाव ओमफ्राय आदारखौ हले होआ नोंसो होनांगौ आदार आं होलायनांगौ आङो गथ' गुमनो लाङो बेखौ गामि थाबायनो लाङो नोङो आदारल'खौनो होनो हाया होमबा आङो अबे मोनसेखौ मावनो हा नोङो अमा आदारल'खौनो होनो हाया मोनसे खामानि मावा साल्ला सिगां उन्दैयाव मावामोन आरो जेबो नङा दाथ' गिदिर जाबायना दा मावनांगौ मिथिबाय लासैनो नै हरनोबो जासिगोन नोंखौ बैसोआबो एसे जाबाय जायो नङा मायो हरनो माखौ हरनो नोंखौ हाबा हरनो जासिगोन हाबा हरनांसिगोन नोंखौ सोरबा नायनो फैबानो हरसिगोन नोंखौ सोरबा मोजां गाहक फैबानो हरसिगोन आं याय हाबा जाया आङो आरो हाबा जाबाबो आं बुरिनासो जागोन जाहोबाय थागोन नोंखौ हाबा जायाबा नोंसा नोंदाया दासो जों थानायखाय नोंहा पावार जाबाय थादों देनाङो जों थैलांबा नोंखौ सोर नायगोन जाहोगोन नोंखौ नोंसा नोंबाजैया हा जाहोबाय थागोन आङो हारसिंनो हाजिरा मावना जागोन आरो सहस सानदों नोङो हा मा बुखिबाय थादोंलै थां अमा आदार होयिखौनो माबा आरो मा जाखांनायनि हाबानि बाथ्रा बुंखो आंखौ हाबा हरनायनि हाबा जायालै आं आयै हाबा जामारा आरो बायसेन्स हाबा जाफ्लांबाबो आङो 40-50फोरावसो हाबा जागोन मा खर' होनना बुं सोरबा हौवाया फसायगोन दे नोंखौ 40-50 बोसोराव बिदि 40-50 बोसोरालागै थाबा नोंनि बिगुरा माथो लसायलांजोबगोन मोदोमनि बिगुरफोरा माबा जात बुंबाय थायोलै आयाबो नोंलाय बेसेबांथ' बोसोर जाखो नोंबो 50 बोसोरसो जाबाय खोमा मानोथ' नोंनिया मोदोमनि बिगुरफोरा लथायलाङाखै दाहालागै नों मा खर' होनना बुं नोङो आंहा दाहालागै 30 बोसोरानो जायाखै दासो 28 जागोन सोमायाबा 28 बोसोर दासो हे नङा सानमारदों खोनाबाय एसेनोबो खुस्थियानो दंथारोमोन आंनिया दा खुस्थियानो गोमाना दङना नङाबा नोंनो दिन्थिनो हागौमोन आङो आंनियालाय मा बैसो जादों दिनै हाबा जानो 18 बोसोरानो जायाखै मा 18-17 बेलाय जासिगोनथ' थेवब्लाबो अमा आदारा होफै माखारै आंहा बेसेबा खामानि दङ ओंखाम संनो दङ ओंख्रि संनो दङ थोरसिबो सुनोसो दंबावो होनि र' माइबासो हाबा जागोन आङो लेवरा गास फोजोंसा सनाया जुदि आंनो बैसागुनि दख'ना गांसे बायना होनायमोनब्ला खथ' मोजां जागौमोन होनबानिया आङो बैसागुनि फार्स्ट तारिख खालिनो दख'नाखौ गानना थागौमोन आरो देलायलायनो नाथाय फोजोंसारा आंखौ केरखौनो खालायगोन र' सानसेबाबो आंखौ बियो केर खालायगोन आंनि फाग्ला जागोन बियो सानसेबाबो उन खारफागोन बियो सोरखौ फन खालायखोलै ओइ मा मानि फिसा नोंसा आफाया दाखालैयो हाथायाव गय फाननो थांनानै दोखो अखा सिजानानै नै दोखो लोमजानाय नोङो फैनांगौमोन फिसा आफाखौ नायनो माया आफाया लोमजादों गोसाथार लोमजादों नामा फिसा गोसायानो लोमजादों हामानोथ' गय फाननो थांनो होनाय एसेबां अखा बोथोरावबो आखायाव थाइसेबो फैसा गैयाबा खरसा खालायनो दा गयखौ फाननो थाङाबाबो जाया बेनिखायनो आंबो थांनो होदोंमोन आरो दे थांबाय हेंगार हरबाय दे हामानोथ' साथा गंसेबो हरफादिया गैयाहाय फिसा साथायानो गुना बायजोबना दङ गंसेबो मोजां साथायानो गैयाबा ओमफ्राय मा गोसाथार लोमजादों नामा गोसायानो लोमजादों फिसा नों फै माबारै दिनैनो फै आयु आं दा माजों थांनो बोरै हारसिंनो बिसानि फोजोंसारखौ दोनफैनो हो बिबा थांगोन ना थाङा
जिखि जाया आयै आं थाङाबाबो आफाखौ मोजाङै नाय दे मुलि सुलि जाहोबाय था मानो फैया नोंलाय फै नोंसा आफाया नोंखौ नागिरगासिनो एसेबां दिन नुवाखै आरो नोङो मा खालामबाय थादो बेयाव न'आव मानो फैयाखै न'आव थांनानैलाय आंलाय मा खामायनो आयै आंहा जेबो खामानियानो गैया बेयाव आरो गथ'क मोजां थानो आरो मोनजाबाय थायो न'फोराबो पाक्का गोजा थानो बेसेबा मोजांखा आरो आपेल आंगुर मिथाइ ना बेदर मोनजाबाय थायो बेनिखायसो थाङाखै आङो न'आवलाय माथो मोनजायो जेबोखौनो मोनजाखाया न'आव जेबो मोनजायाबानो बिदि मालायनाव नोङो मोनजाबानो थाबाय थानांगौ जाबाय नामा मोनजानायनिल' बाथ्रा नङालै आयै है नोंनो खिन्थाबाबो नोङो बुजिनाय नङा दे खिन्थाथ'ला आङो दे बेफोरखौ जेबो मिन्थिया आङो जिखि जाया नोङो न'आव फैदो आफाया गाबख्रावगासिनो नोंखौ नायनो दे जागोन दे थांगासिनो दे दोनथ' है आफायाबो मानो बिदि अखा सिसा गय फाननो थांनांगौ देनाय दा आङो फोजोंसारखौ गारना थांनो खथ' बादोंमोन है मानो लोमजाब्रबखो आरो गोसाथार लोमजादों नामा औलै आयं गोसायानो लोमजादोंनो ओमफ्राय दा आंखौ लिंहरथारदों आरो आफाया नायनो लुगैथारदोंनो आंखौ मानोथ' अखा सिजा बिदि गय फाननो थांनांगौ देनाय साथाथ' गंसे लांमोन औलै आयानो थांनो होदोंनो गय फाननो साथाबो गैयानो गुना बायजोबना दङनो बोथोरफोरानो बोरैबाथार एबार एसेबां दिन अखा हाबाय फोजोंसार थुलाय आंखौ दोनैना जोंनिया आं दिनै सोलाबनाय नङालै आंहा दिनै सासे लोगोनि बार्थडे दङ आंखौ बेयाव लिंहरदो आंहा दा थांसैसो दसे उनाव खालि बिदिल' बुंखायो आं लिंबा आंखौ दोनैग्रो ओमफ्राय दोनैनानै फैनानै नोंहा थांबानो जाबाय आरो नाङा माने आंखौ लोगोआ खामानि मावनो लिंहरदों दा आङो थांनानै खामानि मावहैनांगोन ना नोंखौ दोनैनो सोलाबनाय नङा आङो खामानि माथो एसेबां खामानि दङ हाबाथ' नङाना बार्थडे पार्टिसो बार्थडे पार्टिबाबो बेसेबा गेदेरनो बिनिया दिनै बार्थडेआ माने मानसिफोरखौ लिंहरजोबदोंनो आरो गामिनि मानसिफोरखौ ओंखाम साहा गासैखौबो दौजोबगोननो बेनिखायनो बालन्दा फोजोंसार दे आंनो दोनैगोन दे होमबालाय ससे दे अब्लालाय फोजोंसारा आंखौ दोनैयाबालाय दा बिहाबो लोगोनि बार्थडे पार्टि दङनो खामानि मावनो लिंनोनो दा आङो दोनैगोन दे बिया सोलाबाबालाय आरो माथो खालायबावनो सोलाबालाय आयै सोलाबथारा आंखौ लिंहरथारदों फोजोंसार नोङो आंखौ सियाल' खालायबाय थायोना र' नोंखौ नायबाय था थां होनबा आयं थां नोंखौ लिंहरथारदोंबालाय ओंखारै थां आं दोनैगोन दे ससे जागोन दे नोंबो ओंखारदो होनबा आयं ओंखारहैनोसै र' आंबो थां ओंखारै थां आयै मा खारै दोनहै बा दिनैसो सुवा गनाय रखम मोनसिगोन दे आङो जोंसिखौ नोङो सु सानो नामा आदा सानाबा मानसियानो बोरैबा थंगालिलिनि गांजेमा गोसोम नोङो थिग बाथ्राखौनो बुंदों दा बियो थांसिगोन ना बेसेबां मोजां मोनगोन आङो गोसोखौनो बेसेबा स्रां स्रां मोनलायगोन फोजोंसार आदा नोंखौ जोंसिया सिरि सिरि फसायखुमायो खोनालै नोंखौ नायबाय थायो आं सिरि सिरि नायखुमाबाय थायोना मोनथियालै जिखि जाया बियो जोंहानि न'आव फैफिनाबानो जागोन ओमफ्राय फैफिनबालाय आदा अब्लानियालाय आं न'आव थाला आरो थांफिनगोन अबाव थांफिनगोन नोङो आदा लोगोफोरजों खामानि मावनो नंगौ नामा थांनाय जोंना गांजेमा गोसोमनानि खापसे साहा फुदुंहैनाय आंहा दिनै जोंसिया थांगोनखाय बेसेबा खुसिखा अब्लालाय फुदुंहैनिर' आदा आंनि थाखायबो खापसे दै आंबो मोजां मोनदोंलै जोंसिया थांगोनखाय आंबो मोजां मोनदों मानोना बियो आंजों हेब्बाय थायो सानफ्रोमबो आंखौ सानफ्रोमबो रुवाथि होननानै बियो बुंबाय थायोना ओमफ्राय गोरिब होननानै बेसेबा लाजि फोनांबाय थायोना माने बियो आंखौ नायनोनो सुखुथारा बेनिखायनो मोजां मोनदों आंबो गोसोखौ स्रां मोनदों आंबो बियो थांगोनखाय मोस्रोम ओजों फैलाय मायो आब' मायो माने जोंहा न'आव जेबो गैया माथो माखौ जानो ओंख्रिया नंगौथ' नङाबाथ' हेलांसि मैगंखौनो नागिरहैलायनोसै ओमफ्राय मोनबालाय फाननो लांनो हागौमोन आरो न' आब' हेलांसि मैगंखौ जुदि जोङो 20 मुथासो फाननो हायोबा 100 नङाबाबोथ' 80 थाखासो मोनखागोन दाबा थांगोनसो ना थाङा औलै आजिखालि मानजाबो गैलाना हेलांसि मैगंखौ बारा जानो नागिरा मानसिफोरा गोखाना औलै
थेवब्लाबो बिदिनो सोरबा सोरबि जायो देनाय औ दाथ' जोंहा फाननो लागाबो जेबो गैया दा बेफोरखौनो फानाबा औ आब' दे 50 रां मोनबाबो जागोन दे न' आब' औ थुनाय नायहैग्रोनि जोंफोरा अ नायहैग्रोगोन न' दा दंमारोना गैमाराबा हेलांसि मैगङाबा दङो आं दाखालि नुदोंमोन थुनाय नायबावनि थौ अब्लालाय मैगङानो माथो बारा गैला थेवब्लाबो आब' एसे जासाबगोन दे खाबा अब्ला खानोसै नामा मैगंखौ हामालाथ' फाननो लांगोन दायो बेलासिफोर लांनो हागोन अ दिनैनो लांगोन न' औ लांगोनथ' र' न'आव जेबोआनो गैया माथो खालायबावनो सेनावबो ना नाङासै खांख्राइ मानै नांबाबो मानै नङा मासे नांबाबो जोंहा बाथोन देना जानो हागौमोन औलै न' नायाबो मासेबो नाङासै खांख्रायाबो मासेबो नाङासै मालायबा तिल्लुआ गैया साबासो नाङोलै बियो मालाय मिथिगौ अबाव साबादि ना नांगोन अबाव साबादि ना नाङा जोंफोर आरो जेबो मिथिया सेनखौबोसो मोजाङै सानो रोंबावा जोङो खिरखाखौ लायनि र' होमबा खानोसैबा मैगंखौ औ खानोसै दे दायो आरो गोबाव जाना खाबा फाननो लांनो गोबाव जागोन ना मा खालायदों नोंसोरो हरले तुमि आब'सो माथो नै जोंफोर हेलांसि मैगं खानो नागिरदों फाननो लांनो नागिरदों नामायो लुदुमि आब' लांनो नागिरदों र' खरसा खालामनो फैसा गैथारा जादों मैगंखौनो एसे लांनि र' दिनै थाङोना थाङाबा थांगोन खोना दे लां जोंहाबो बेसर फुनायनि 100 होनो दोङोमोन नाथाय जोंहाया माथो हरासैयानो हरनांगौमोन अना खानानो ओरैनो फैसा गैखाया बिसिनियाव आंनो माबा मोनसे खालायनानै होनांगोन खोनादे जोंहायाथ' हरखानाय नंला लुदुमि आब' मा सानबाय थाखो जेबो सानाखै बोथोरखौनो सानबाय थादों र' आङो एसेबां दिन अखा हाबाय न' दिनैसो मोजाङै सान्दुं दुंबाय औलै आब' दे होमबा थाथ'दो नोंसोरो आङो थांसै थांसैबो जोंहानाव साहा लोंलांनो हागौमोन माथो आब' नांला दे नांथ'ला मालाबा फैनानै लोंफैगोन दा दिनै थांथ'नोसै दे थाथ' दे होमबा आब' थां मैगंखौ फाननो हाबा मोजां जागौमोन